खुलुमबाय रायजोफोर बयखौबो बरायबाय आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव दिनैनि कन्टेन्टआ जागोन गाबोननि जानो गोनां काजलगाव बिटिसि कन्स्टिट्युएन्सिनि पाब्लिक एवारनेस एबा बिपिएफनि रेलि बे रेलिखौ लानानै एबा रेलिनि उद्देश्य लानानै आङो चिरां डिस्ट्रिक्ट बिपिएफनि केसियार आदा रिन्दाव गयारीजों मोनसे इन्टारभिउ लानो लादों। बे इन्टारभिउखौ नोंथांमोनहा फारियै नायलांबानो जाबाय। नोंथांखौ आंनि चेनेल बसुमतारी इन्डियानाव खुलुमग्रोबाय। नमस्कार। नोंथांनाव आं माखासे कुइसन सोंनो नागिरदों। गाबोन नोंथांमोनहा काजलगाव ब्लक हिसाबै मोनसे रेलि लादों, बिनि बागै नोंथांनाव आं माखासे कुइसन सोंगोन। कुइसनानो जाहैबाय काजलगाव ब्लक बिटिसि 15 नं समष्टि हिसाबै नोंथांमोननि बिपिएफआ माबायदि स्टेटासआव दङ दा? स्टेटास होनोब्लाथ' जाय हक गिबियावनो नोंथांनि बसुमतारी इन्डियान चेनेलनिसिम जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बिपिएफ हान्जानिफ्राय मान बावनाय थाग्रोबाय। थ' स्टेटास होननानै बुङोब्ला जोंनि काजलगाव 15 नं काजलगाव बिपिएफ समष्टि स्टेटासआ सिगाङाव जेरै दा बिदिनो आरो एसे साबसिनखौनो बुंनो हागोन। खारन जोङो थांनाय जितु एमसिएलए इलेक्सन बे इलेक्सनाव जोङो 18,000 प्लास आव जों देरहादों। 18,000 प्लास भटआव जों देरहादों। बे जोंनि भटआ सिगाङाव जेरै दासिम बिदिनो दङ, एफार सेफार जायाखै। इभेन जोंनिया माने जोंनि काजलगावनि बिपिएफ भटार्सफ्रा बारायनानै दङ ओरैबायदि खारनाव जे हमना ला थांनाय बाराव सोरबाया भट होनो थाखाय एजआ बेना मा जायाखैमोन, जेबो जायाखैमोन। दिनै बे 3 बोसोराव आरो अनेक जोंनि बिपिएफ फेमिलिनि माने फिसाफोर, गथ'फोर, सेंग्राफोर, सिख्लाफोर बिसोर भट होनो हानाय जाफैबाय। बे हिसाबै माने जोंनिया बारायनानै दं दा। जों बुंनो हायो जोंनि काजलगाव समष्टियाव बिपिएफनि जितु माने स्टेटास बियो भटारखौनो डाइरेक्ट गैया, माने 19,000 प्लास जोंनि माने माबायाव बर्थमानाव दङ। नोंथांमोनहा एबा नोंथाङा सासे डिस्ट्रिक्ट बिपिएफ केसियार जानानै गाबोननि मिटिङाव बेसेबां पाब्लिक लिडारिंनि एसपेक्ट दङ? एसपेक्ट होननानै बुङोब्लाथ' गाबोननि जोंनि जितु रेलि हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्वआव जे मोनसे थाबायनानै हान्जा सुरनाय फुड रेलि आरो सुबुं गौमा, बेवहाय जोंनि जितु भटार्सफोर, थाखानाय भटार्सफोर जोंनि पार्टिनि इन फेभार अफ बिपिएफ, बिसोरो आं दहायनो बुंदों 19,000 प्लास जोंनाव भटारफोर दंखायो। खिन्थु गाबोननियाव जोङो बाहाय जोंनि बे गाबोननि जानो गोनां रेलियाव जोङो 4,000-5,000 लाबोनानै जों आयजन खालामदों। बाहाय जोङो 19,000 थाब्लाबो जोङो मानो मानसिखौ बे रोखोमल' लिंदों, बे खारना जाहैबाय थांनाय फैनाय गारि घरानि खोथा थाबाय, थाखा फैसानि खोथा थाबाय, आरो गासिबो मानसियानो मोनसे टाइमाव ज' फैजोबनाया एसे असम्भब। भट होनाया बे आलादा बाथ्रा। जिखियानो जाया मानो, मानसिया जेसेबांखि जाया मानो, 4,000, 6,000, 7,000 जायाथों मानो, थेवब्लाबो जोंनि बिपिएफनि स्टेटासआ आं दहाय बुंनाय बायदि जे 19,000 प्लास भटार जोंनाव बे मुजुग दङ। गाबोननियाव माबा मोनसे खारनाव मानसिया खम जाब्लाबो बे नङा जे बिपिएफनाव बे रोखोम माने बिपिएफनि माबाया इमेजआ मोजां नङा, बे नङा। नोंथांमोननि पार्टिनिफ्राय जेन'बा इउपिपिएल सोरखार फैनायनि उनावहाय नोंथांमोननि पार्टिया माबा मोनसे दुरबल जानायखौ नुहुरदों नामा? दुरबलाथ' मा बुंनो, जों साबसिनसो जादों। खारन जोंनाव दिनै बिराद मोनसे जुक्ति दं, इसु दं जों, खारन जों बिरुटियाव दं। दिनै इउपिपिएलआ थांनाय माबायाव बिसायख'थियाव थांनाय इलेक्सनाव जे पाब्लिकफोरनो जि मोनसे एसुरेन्स होदोंमोन, कमिटमेन्ट होदोंमोन, बे कमिटमेन्टफोरखौ बिथांमोना दिनैसिम खुन्दुं दोंसेजों समानबो फुलफिल खालामनो हायाखै। जायनि थाखाय दिनै पाब्लिकआ सानदों, पाब्लिकआबो स्टाडि खालामदों, जे बुजिदों मा होननानै मा खोथा होनानै बिथांमोना जे माबायाव
माने गभर्नमेन्टखौ सालायफैदोंमोन दा दिनैसिम बिथांमोना बेखिनि खामानिखौ मावनो हायैयाव जों बिरोधि हान्जानाव दिनै माने नांगौनि बारा जोंनाव जुक्ति दं आरो बे जुक्तिखौ जों होबोगासिनो दंबो माने जों दा बुंनो थाङोब्ला बिपिएफआ आवगोलाव जेरै बै 17 बोसोर होनना बुंदों बिथांमोना बै टार्म्सआव बिपिएफआ जे अबस्थायाव दंमोन दा जों बिनिफ्राय साबसिनाव दं। आदा दा इउपिपिएल सरकारनि दिनाव बिसिडिसि लेभेलाव गोबां आइअएनि न'आव बिसोरो आइअएनि मुङाव पिएमएवाइ न'नि नामाव बिथांमोनहा सोरनावबा 4,000 सोरनावबा 5,000 लादों। नोंथाङा बेखौ पाब्लिकफोरनो मा मेसेज होनो सानो? बेथ' दुर्भाग्यजनक जाय बुस्थुआ मोनसे सिस्टेमजों फैनानै सेंसन जानाय बेवहाय बुजासे आरो फैसा बिनांगौ बा लानांगौनि बाथ्रा गैयामोन। खोनाबाय थादों बेबायदिनो जायफोरनि माने नामाव जे मोनसे माने गैयै जायफ्रा जेबो गैया बिसोरनोसो माने न'खौ मोनो नालाय न'खौ होनाय जायो नालाय आरो थाखा फैसा होलायनो हानाय केपासिटि थाब्लाथ' नोङो बे सरकारि न'खौ मानो। दा थेवब्लाबो गोरिब मानसिफ्रा फारफ्रोमनिफ्रायबो नाख्रेबजानाय बिसोरनि गोसोआ दुरबल बिसोरनाव गिनाय थायो। बे दुरबल मानसिखौ मा खालामो जोंनि माखासे समाजनि माने गोरों मानसिफ्रा बोलोगोरा गोहोगोरा मानसिफ्रा नाख्रेबसिननायावनो बिसोर गिनानै बे रोखोमखौ हरनांगौ जायो। जाय हक बे रोखोम हरनायनिफ्राय बा लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आं होग्राफोरखौबो खावलायदों जे नोंथांमोनहा जिहेतु नोंथांमोननि नामाव सेंसन जाखानाय बेखिनियाव नोंथांमोना उपजासे माने एक्सट्रा खरसा हरनांगौनि खुनु प्रयजन गैया खारन बे सेंसन जाखानाय बे सिस्टेमाव फैखानाय दा जायफोर होदों बिथांमोनाबो जाहाथे होनो नाङा आरो लाग्राफ्राथ' अन्यायखा जायफोर लादों बे माने बे लाग्राफ्राबो जाहाथे बेनिफ्राय लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आदानाव दा आं मोनसे लास्ट कुइसन सोंगोन। बे कुइसनानो जाबाय गाबोननि थाखाय गाबोन नोंसिना मोनसे रेलि दङ आरो मोनसे एवारनेस प्रग्राम दङ बिपिएफ हान्जानि बे बिपिएफ हान्जानि एवारनेसाव नोंथाङा पाब्लिकफोरखौ मा मेसेज हरनानै बाहाय मिथियाव लाबोनो खावलायगोन जोंनि चिरां 15 नं काजलगाव चिरां डिस्ट्रिक्ट 15 नं काजलगाव समस्ति खावलायगोन जे गाबोन जाहाथे जोंनि बिपिएफखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनहा हारि धोरोम बोरोन बासियालासे ज' जाहाथे फैनानै जोंनि बे काजलगाव बाजाराव खुंनो लानाय बे गाबोननि रेलि प्रग्रामाव प्लास बे एवारनेस प्रग्रामाव जाहाथे बयबो फैनानै बाहागो लाफैयो। प्रग्रामा जागायगोन फुंनि 11:00निफ्राय बारा गोबाव नङा 2 घन्टासो प्रग्राम जागोन। बेवहाय जोंहा नुजाफैगोन जोंनि बिपिएफ हान्जानिनो दानि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारि बिथां लोगोसे खाम्फा गोयary बिथां दानि बिपिएफनि बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट आरो स्पक्स पार्सन आवगोलनि चिफ बेजों लोगोसे जोंनि सेन्ट्रेल बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोर एमएलएफोर जोंनि एमसिएलएफोर बिथांमोना नुजाफैगोन। बेखायनो आं बयखौबो खावलायदों जाहाथे गाबोननि प्रग्रामाव बयबो खस्थ' खालामलायनानै जोंनि बे जानो गोनां रेलि प्लास एवारनेस प्रग्रामखौ जाफुंसार होयो। बिनि थाखायनो आं बयखौबो साफ्रोमखौबो बिपिएफ हान्जानि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय आदा आंनि चेनेलाव दसे इन्टारभिउ लानायनि थाखाय।